गिबियावनो बयखौबो बड' निउस इउटुब चेनेलनि गोदान खौराङाव बरायबाय। नोंथांमोननि थाखाय बे समाव माखासे खौरां लाबोदों। भिडिअखौ जोबजासे नायलांनो दाबाव आरो चेनेलाव गोदानब्ला अन्नानै साबस्क्राइब खालामना बेल आइकनआ अलाव होनानै ला आरो भिडिअखौ लाइक कमेन्ट शेयार खालामनो गुरै खावलायबाय। दानिया फैदो दिनैनि खौराङाव। जोबोद गोजोनथाव खौरां, बर' फिसाया लिउटेन्ट महरै सायख'जादों। बर'नि फिसा सुरन्जित सान बसुमतारिया भारतनि सान्थ्रियाव लिउटेन्ट महरै सायख'जाबाय। मख'नो गोनांदि बिथांनि बागै दासिम आबुं सिनायथिखौ मिथिनो मोननाय जायाखै। बिटिआर सोरखारनि जिब जुनार फिथाइ बिफाननि गेजेरजों बिटिआरनि गुबुन गुबुन ओनसोलफ्राव बेसेन नाङै जिब जुनार फाहामथाय होनाय बायदिनो दिनैबो गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय खासियाबारि फाख्रिगुरि गामियाव जिब जुनारफोरखौ बेसेन नाङै फाहामथाय होनायजों लोगोसे भेक्सिन आरो गुबुन गुबुन मुलिफोरबो राननानै होनायखौ नुनो मोननाय जायो। जिराफ फिसानि मुंखौ फारिजात मुं होनाय जाबाय। 16 अक्ट'बराव गुवाहाटी जुनारसालियाव जोनोम मोननाय जिराफ फिसाखौ दा फारिजात मुङै मिथिनाय जागोन। आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा जिराफ फिसानि मुंखौ फारिजात मुं होबाय। जोबोद दुखुनि खौरां, आर्मि साख्रि मावबाय थानाय प्रसेनजित बसुमतारिया हरखाब कारेन्ट बोगथाबनानै जिउ गोमादों। चिरां जिल्ला आमगुरि थानानि सिङाव थानाय सुबाइजार सामथाइबारि गामिनि थागिबि रुंसारि थजेन बसुमतारि आरो मनमति बसुमतारिनि फिसाज्ला देरसिन प्रसेनजित बसुमतारिया गोलाव 20 बोसोर आर्मि साख्रि मावबाय थानाय समावनो हरखाब मैया 8 दिसेम्बर खालि केम्पआवनो खामानि मावबाय थानाय समाव हरखाब कारेन्ट नांनानै जिउ गोमाबाय। बिथां प्रसेनजित बसुमतारिया दासिमाव अरुणाचलनि टाउनाव दंमोन। बिथाङा थाबैनो सुटियाव फैनायनि खोथा हरदोंमोन गावनि अनजालि बिसिनो आरो एबार सुटियाव फैयोब्ला सापागुरियाव गोदानै लुनाय न'आव हाबनायनि बाथ्राबो बुंहरदोंमोन। बिसिनि सिगाङाव थैनाय समाव बिथाङा गावनि अनजालि बिसि नाजनि बसुमतारि आरो उन्दै फिसाजों लोगोसे गासै न'खरनि सोद्रोमाफोरखौ गोबां दुखु गालांबाय। आइसि सुदखारि आफादजों लोब्बा थानाय सा 13खौ एनआइएआ एरेस्ट खालामबाय। कर्नाटक आरो महाराष्ट्रनि मोन 44 थावनिफ्राव नागिरनायनि उनाव सुनिबाराव महाराष्ट्रनि पुनेनिफ्राय सा 13 सुबुंफोरखौ खानो हादों। उदखारि बेरेखा एजेन्सिफोरनि इन्टेलिजेन्सआ महाराष्ट्र आरो कर्नाटकनि पुलिस हान्जाफोरजों खाथि गोरोबलायनानै बैफोर जायगाफ्राव नायबिजिरदोंमोन। एजेन्सिया बुंदोंमोन दि सुनिबार फुंनिफ्रायनो अपारेशन खालामबाय थानाय 44 थावनिफोरनि गेजेराव कर्नाटकआव मोनसे थावनि, पुनेयाव 2, ठाणे गामि आरो 3 ठाणे सोहोराव 9 आरो फायंदराव मोनसे जायगायाव सिग्रोमदोंमोन आरो गोख्रों सिग्रोमना सा 13 आइसिजों सोमोन्दो थानाय सुबुंफोरखौ एनआइएआ खानो हायो। गसाइगावनि खासियाबारियाव इउपिपिएल दोलोआ ट्रेनिं हाबाफारि बानजायदों। मिरु इउपिपिएल दोलोनि बिथोन बायदियै गुबुन गुबुन ब्लक लेभेलाव ट्रेनिं हाबाफारि लानो बिथोन होनाय बायदिनो दिनैबो गसाइगाव बिधानसभा बियाबनि सिङाव थानाय जमदुवार ब्लकआवनो मोनसे ट्रेनिं हाबाफारिया जानानै थाङो। बे ट्रेनिं हाबाफारियाव एमएलए जयन्त बसुमतारि बिथांजों लोगोसे बिथांनि हानजाया बाहागो लानानै इउपिपिएल दोलोनि मावथिफोरखौ फोरोंथाय होयो। गुबै दोलोखौ माबोरै सामलायलांनो आरो फैगौ लकसभा बिसायख'थियाव इउपिपिएल दोलोआ माबायदि खामानि मावगोन बेफोरखौ लानानै सोलोंथाय होनाय जादों होनना मिरु इउपिपिएल दोलोनि नेहाथारि मुर्शिदा बेगमआ फोरमायथिदों।